खुलुमबाय रायजोफोर आरो फैलायबाय गोदान मोनसे भिडिअ लानानै नोंथांमोननि गेजेराव साननैसो सिगांनि बाथ्रा साननैसो सिगां माने नै थांनाय 5 अक्ट'नि फेब्रुवारि मासावनो गुवाहाटीनि जि रेडिसन ब्लु होननाय 5 स्टार हटेल जोबोद मुंदांखा हटेल जेराव जोंनि इन्डिया टीमनि क्रिकेटार्सफोराबो फैनानै थाफैदोंमोन आरो गोबां बिदिनो मुंदांखा सुबुंफोरा फैनानै बेयाव जिरायफैयो बे हटेलाव आरो बे हटेलावनो मोनसे ओरैबायदि जाथाय जालांदो थांनाय नै 5 अक्ट'आव आरो बे जाथायखौ नोंथांमोननो आङो गुदिनिफ्राय फोरमायनो गोनांबाथाय आङो थांनांगोन थांनाय बोसोरनि सेप्तेम्बर मासाव माने 2023 नि सेप्तेम्बर मासनि मोनसे जाथाय आरो बै जाथायजों माने माबोरै कन्टिनिउ बे गुवाहाटीनि रेडिसन ब्लु हटेलसिम मोनफैखो आरो बै हटेलाव माबोरै मा जाखो गासैखौबो आङो फोरमायगोन नोंथांमोननि सिगाङाव बयनिख्रुइ सिगां नोंथांमोनखौ आङो खावलायहरो जाहाथे आंनि चेनेलखौ नोंथांमोना साबस्क्राइब खालामना लायो मानोना आंनि भिडिअफोरखौ नोंथांमोना नायलाङो नाथाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामा आरो भिडिअफोरखौ बानायनायाव नोंथांमोना मिथिगोआनो बेसेबां खस्थ' जायो आं आसलते दा हराव हरसे डिउटि मावनानै फैदों दासिमबो उन्दुआखै आरो उन्दुआलासिनो आं सानबाय नोंथांमोननि थाखाय मोनसे बे खौरांखौ नोंथांमोननिसिमबो माने मोनहैथो होननानै जायफोरा मिथिया आरो जायफोरा मिथिगौ बिथांमोना ससियेल मिडियायाव नुखादों बे खौरांखौ थेवबो आं नोंथांमोनखौ बा नोंथांमोननि थाखाय बर'जों माने लाबोनो सानो जायखिजाया बेफोरबायदि ट्रेन्डिं जाथायफोरखौ थौदो भिडिअखौ जागायजेननि सेप्तेम्बर मास नोंथांमोननो आं खोन्थानाय बायदिनो वेस्ट बेंगलाव गंसे हटेलाव सासे बिराद धोनि मानसि माने थांलाय फैलाय जागासिनो थायो बे मानसिया नाथाय एबार खनसे बियो बेलेग हटेल गंसेयाव थाहैदोंमोन आरो बै थाहैनायाव बै हटेलाव सासे रिसेपसनाव 22 बैसोनि जागोन सासे सिख्ला गथ' दंमोन लाइमोन आरो बै सिख्ला गथ'नि मुङानो जाबाय अन्जलि आरो बै अन्जलिनि जि रिसेपसन आलासिखौ सोंनाय माबानाय बेयाव माने बै मानसिया जाय मानसिया थाहैदोंमोन आरो बै मानसिया जाबाय महाराष्ट्रनि सानैजों माने खोब मोजां मोनबाय बै जाय मानसिया थाहैदोंमोन बे मानसिया बिजों रायलायबाय फ्रेन्डशिप बानायबाय आरो बिदिनो बानायनानै बिनि भिजिटिं कार्ड बेफोरखौ होलांबाय थांनायाव आरो हप्तानैसो उनाव आरोबाव फैफिननो गोनां जायो आरो फैफिननो गोनां जानायाव बिदिनो आरो बिसोरो लोगो मोनफिनलायबाय बै हटेलावनो थाहैफिनबाय बे मानसिया आरो हटेलाव थाहैफिननानै बेजों बिदिनो फ्रेन्डशिपनिफ्राय माने एसे गोसोफोरा बेलेग जालांबाय सानैबो आरो सानैबो बिदिनो गले गले मास मोननै मोनथामावनो माने खनब्रै खनबासो बिसोरो बै हटेलाव लोगो मोनो आरो बै मानसियाबो जाय मानसिया थाफैदोंमोन बे मानसिया माने गावनि एसे बिजनेस रिलेटिभआव बे जायगायाव फैनांगौ जाबाय थायो आरो बिनिखायनो बै हटेलावनो थाङो आरो बै सिख्लाखौ नुयो गावसोर फन नाम्बारबो हरलायलायो बिदिनो रायलाय बिसोरो मब्लादे ओरैबायदि जालांबाय जे गावसोरनि गेजेराव माने जेबो बाथायानो गैला बाथाथ' गोजाननि बाथ्रा माने ओरैबायदि जाहैबाय जे सानैनि माने देहायाव जिबो गैयै जालांदो जियाबो जि बाथा होयो बे जियाबो माने गैया जालांदो सानसे समाव आरो बिनि उनाव बै जाय मानसि खोब धोनि मानसि कररपति मानसि बियो आरो बिहा मोनसे हुदा दंमोन खोब गाज्रि हुदा आरो बे हुदायानो जाबाय मा नोंथांमोना मिथिबा आसरित मोनगोन बियो माने बै सिख्लाजों जेब्लानो उन्दुजाबो जेब्लानो रुम मोनसेयाव थायो अब्लानो बियो माने किसुमान फट' शुट खालामो आरो भिडिअबो बानायबाय थायो बियो आरो बेनि उनाव बिसोरो सानसे समाव सानबाय जे एबार जोङो बेलेग
हटेलाव थाहैनि सानैबो रायलायनानै ओमफ्राय बिदिनो बेलेग हटेलाव थाहैबाय बिसोर गुबुन हटेलाव बेयावबो थिग बिदिनो गोबां फट'शुट खालामबाय देहायाव जेबो गैयालासिनो आरो भिडिअबो शुट खालामबाय बिदिनो बिसोरनि माने जि कानेक्सना ओरैबायदि जाहैयो जे माब्लाबा पुनेयाव लेंहरो माब्लाबा रां जि नांगौ सब हरो जि नांगौ बै सिख्लानो रांनि कुनु अभाब गैया टिकेट दानना हरो जि नांगौ बेखौनो होयो नाथाय बै मानसिया जेराव लेंहरो बेयावनो माने थांनांगौ जायो आरो बिदिनो थाङै थुङै सानसे ओरैबायदि जाहैयो जे बै मानसिया बै सिख्लाखौ माने प्रेसार होयो जे गावजों हाबा जाथों होननानै नाथाय बै सिख्लाया हाबा जानो कुनु पथ्य बिजों माने राजि गैथारा माने बे हाबा जाथारानो बिजों नाथाय बे मानसिया माने जबरदस्ति खालामबाय थायो नङा नों आंजों हाबा जाथारनांगोन नोंखौ आं जोबोद मोजां मोनो नोंखौ आंनि सारा जाहाथे रावबो मोनलांनो हाया बेफोरबायदि नाथाय बै सिख्लाया बिदिनो माने मानियासै बिनि बाथ्राखौ आरो मानियैयाव बै मानसिया मा खालामो बिनि मोननैसो फट' आरो मोननैसो भिडिअ गावसानि न'नि जि फन नाम्बार दंमोन बेखौबो माने बियो माब्लाबा सिरि सिरि लाखुमादोंमोन नाम्बारखौ आरो बै नाम्बारनि वाट्सएपआव बिसोरनि न'आव माने हगारना हरो सेन्ड खालामना हरो आरो खालामनाय लोगो लोगो न'आव जेब्ला बेफोरखौ नुयो नुनानै न'खराव एसे दावराव दावसि जायो आरो दावराव दावसि जानायाव बै सिख्लाया गोबां बै मानसिनि सिगाङाव रिक्वेस्ट खालामो जे बेफोरखौ डिलिट खालामदो मोजां नङा नों मानो आंखौ बिदि बदनाम खालामनो हमदो आरो जेमान माने गाबबाबो आथिङाव हमबाबो बे मानसिया बेखौ डिलिट खालामासै आरो बियो माने बुंबायानो थानायसै उनावबो जे नों आंजों हाबा जाथारनांगोन आरो नोंथांमोना आसरित मोनगोन जाय मानसिया बै सिख्लाखौ हाबा खालामनो नागिरदोंमोन बै मानसिनि बैसोआनो जाबाय 42 बोसोर बैसोनि मानसि आरो जायहा 13 बैसोनि सासे हिनजावसा गथ' दोङो गावनि निजा हिनजावबोसो दंबावो आरो बे बाथ्राखौ बै सिख्लाया बुङो जे नोंहा हिनजाव दङ हिनजावसा गथ' खासे दङ मानो आं नोंजों माबोरै हाबा जागोन बेफोरो जेब्लाबो जानोनो हाया आरो बिदि एसे नांलाय खमलाय जानानै उनाव बियो सिख्लाया गावनि खासे आसलते सिगांनो गोसो थोनाय सेंग्रा दंमोन जाय गोसो थोनाय सेंग्राखौ आसलते बियो धोखा होबायदोंमोन बियो खसा बाथ्रा खोन्थायाखैमोन बिनि सिगाङाव जे बिसोर सानैजों जे रिलेसन जाबाय दङ नाथाय जेब्ला बिदि खैफोदाव गोलैनायनि उनाव बै सेंग्रानि सिगाङाव गासै बाथ्राखौबो खोन्थायो आरो खोन्थानायनि उनाव बै सेंग्रायाबो बै सिख्लाखौ जोबोद मोजां मोनो सिगांनिफ्रायनो बै मानसिखौ जेब्ला लोगो मोनदों इनि बुहुत बोसोर सिगांनिफ्रायनो बिसोर सानैबो गोसो थोलायलायो आरो बिनि सिगाङाव जेब्ला खोन्थायो बेबो माने उपाय गैया मा खालामनो दा सिख्लायानो बेफोरबायदि मावबायबा बिसोर सानैबो मोनसे प्लेनिं खालामबाय आरो बै प्लेन हिसाबै बिसोरो माने गुवाहाटीयाव थांनानै माने बै मानसिनि जि मबाइल दोङो बै मबाइलखौ खावगोन आरो बै बाथ्राया गुवाहाटीयाव थांनाया ओरैबायदि जाहैयो जे साननैसो सिगांल' फन खालामनानै बै सिख्लानि सिगाङाव बुंहरो जे आं गुवाहाटीयाव थांगोन उमुक खालि नों इखालिनो गुवाहाटीयाव फाय उमुक हटेलाव गासै टिकेट सब माने माबाना हरखायो रेडि खालामना हरखायो आरो थिग बिदिनो प्लेन हिसाबै बै सेंग्रायाबो थांफायो थांफानानै सेंग्राया बेलेग मोनसे रुमाव थायो आरो बैसोर सानैया बेलेग मोनसे रुमाव थायो आरो जेब्लानो बै हौवा मानसिया दुगैनो होननानै बाथरुमाव थाङो अब्लानो बै सिख्लाया बै गावनि जि गोसो थोनाय सेंग्रा बिनि सिगाङाव फन हरनानै बुंबाय जे दानो थिग टाइम नों फैनानै मबाइल गंनै दोङो टेबोल सायावनो बे मबाइल गंनैखौ लांफै आरो जेब्लानो बै मानसिया हाबफैनानै मबाइल गंनैखौ आखाइजों दिखाङो अब्लानो बै जाय मानसि बोराय मानसि बै मानसिया दुगैनो थांनाय मानसिया फटकनो ओंखारबोनानै थिग थाक बै मबाइलखौ दिखांफुनायावनो बै माबाखौ नुफैनाय लोगो लोगो सानैबो एसे मबाइलनि थाखाय सेलायलायनाय जायो आरो सेलायलायनाय जानायाव बिदिनो दसे गोबाव सेलायलायबाय थानायावनो मब्लादि बै मानसिनि अबे जायगायाव मा नांनाय मिथिया मानसिया थबनो माने हायाव पाक्कायाव गोलैयो
आरो गोलैनाय लोगो लोगो बिथांनि खर'निफ्राय थै बोहैनो हमो आरो बेखौ नुनानै सिख्लाया जोबोद गिनाय मोननानै सानैबो माने रायलायनानै जे बे जायगायाव थानाया मोजां जानाय नङा फटकनो जोङो ओंखारलांनायानो मोजां आरो बिदि साननानै बिसोर सानैबो फार्स्ट जि गावसोरनि नांगौ बुस्थु दोङो बेफोरखौ लानानै बै रुमनिफ्राय ओंखारलाङो लांनानै बै सेंग्रानि रुमाव थांनायनि उनाव बै सेंग्रानि रुमनिफ्रायबो फटकनो ओंखारलाङो सानैबो नाथाय बै हटेलनिफ्राय ओंखारखांनानै बिसोर सानैबो सानबाय जे जुदि बिनि माने अबस्थाया बांसिन गाज्रि जायोबा मायावबा थैलांगोन गतिके जोङो हटेलाव फन खालामनानै माने बाथ्राखौ जनायनि उमुक रुमाव सोरबा थांनानै नाहैथो आरो बिसोरो फन खालामो आरो खालामनानै बुंहरो जे 922 नामा रुम नाम्बारमोन आं माने मोजाङै गोसोआव गैला बै रुमाव थांनानै नाहै बै रुमाव माने गाज्रि फिल्मनि शुटिं जाबाय दोङो बिदि होननानै बिसोरो फन हरो रिसेपसनाव आरो रिसेपसननि मानसिफोरा लोगो लोगो बै रुमाव थाङो आरो थांनानै नुहैयोदि माने बेयाव सासे मानसि हायाव गोलैना दोङो थै लाला लिलि गनाय आरो जेब्लानो बिनि आखायाव बिनि जि रोदायाव दांनानै नायबा बे मानसिया आरो माने जिउआ गैला बेयावनो थैखानानै दोङो आरो लोगो लोगो हटेलनि मानसिफोरा गावसोरनि जाहाथे दाय गोलैयाथो होननानै लोगो लोगो पुलिसखौ फन हरबाय आरो पुलिसफोरा फैनानै नायफैबा मानसिया थैखानायखा आरो जि हटेलनि रेजिस्टार सोर मानसि थाफैदो सोर मब्ला ओंखारलांदो गासैखौबो बेयाव चेक खालामबाय आरो CCTV केमेरायावबो नायनानै बै सानै मानसिखौ माने हिन्जावखौ जे बै सेंग्राखौ जे सिनायनानै मोनो आरो बिसोरनि जि आधार कार्ड डिटेल्स एड्रेस गासैखौबो मिथिनो मोनो जे बिसोरो आसलते वेस्ट बेंगलनिसो आरो बिदि मिथिनानै लोगो लोगो जि एयारपर्टआव माने वेस्ट बेंगलाव थांनाय जि फ्लाइट दोङो बै फ्लाइटनि टिकेट लिस्टखौ नागिरो आरो नागिरनायाव बैसोर सानैनि मुंखौ आसलते पुलिसफोरा मोनमारो बिदि मोननायनि उनाव सानैखौबो माने बै एयारपर्ट मोनहैनायनि सिगांनो पुलिसफोरा हावथेनानै हमनायनि उनाव गासै खोथाखौबो सोङो बिसोरनाव सोंनायनि उनाव जि बिखौ ब्लेकमेल खालामबायदोंमोन बेफोर गासै खोथाखौबो बुंबाय आरो बुंनायाव पुलिसफोरा आसलते बुङो जे नोंसोरनि आखाइजों बिदि मावस्लायस्लाय नोंसोरो पुलिसखौ मानो इनफर्म खालामासै नाथाय जों गासैबो मिथिगौ जे पुलिसखौ इनफर्म खालामबादि बिसोर बेसेबां कुइकयै खामानिफोरखौ मावो माबोरै मावो जों गासैबो मिथिगौ थेवबो बिसोरनि मोनसे माने खोन्थिदो जे जेब्ला जायखिजाया जाथायफोरखौ बिसोरो हमो इनि उनावसो बिसोरो माने मोजांसिन माबानो खोन्थियो जेब्ला दावराव दावसि जायो बिनि सिगांथ' बिथांमोना जेबो एक्सनखौनो लानो नागिरा फटकनो बिनि उनाव दाबो बिसोरनि माने माबाया कर्टआव थांदो मब्ला मा जायो केसफोरा जोंनि इन्डियानि कर्टफोरनि बाथ्राफोरखौथ' नोंथांमोना मिथिगौआनो आरो बे भिडिअआ किसुमान जोंनि हारिनि बर' लाइमोन सिख्लाफोरनि थाखायबो माने माबायो जायो बिदि मानोना जोंनि जि बर' हारिनि सिख्लाफोर दासान्दि नुबाय थानाय बायदिनो नेटआव बा ससियेल मिडियायाव खोब माने एसे रां रुफा बा मबाइल गंसेयावनो बिसोरो माने थगायजायो आरो थगायजानानै बेफोरबायदि गाज्रि खामानि बा बिसोरो ब्लेकमेल खालामजानानै बेफोरबायदि जाथायफोराव माने थांनो गोसो गैयाबाबो बिसोर थगायजानानै माने थांनांगौ बाध्य जायो गतिके जायखिजाया नोंथांमोना गासैबो साबधान थानाया मोजां फिसाजोआनो जाथों बा बिनानावफोरखौ एसे मोजाङै बेफोरनि गियानफोरखौ होनाया मोजां मानोना दा जाबायदि दावराव दावसि जागासिनो दङ जोंनि बड'लेण्डआव आरो लोगोसे जायफोरा गोदानै आंनि चेनेलाव फैदों नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला मानोना आं बेफोरबायदि भिडिअ नोंथांमोननि थाखायल' लाबोगासिनो थायो जाहाथे नोंथांमोना बेफोरखौ मिथियो दुनियायाव मा जाबाय दङ मा जाबाय थायाखै आरो लोगोसे जुदि भिडिअखौ मोजां मोनोबाथाय लाइक बटनखौ खनसे क्लिक खालामनानै हो मानोना भिडिअ बानायनायाव जोबोद खस्थ' जायो जि खस्थ' बेखौ नोंथांमोननि लाइकखौ मोनसे नुबानो
जोबोद गोजोननाय मोनो आरो जुदि मोजां मोनाखैबा डिसलाइक खालामनो हो बेबो माने जेबो गाज्रि नङा नोंथांमोना मोजां मोनाखै आंबो बुजिनानै मोनगोन नङा आंनि भिडिअ बानायनाया आंनि जि एफर्ट बे माने 100% जायाखै एसे खम जादों बेनि थाखायनो नोंथांमोना डिसलाइक खालामदों होननानै आङो साननानै लागोन गतिके लोगो मोनगोन नेक्स्ट भिडिअआव अब्लासिम मोजाङै था गोजोनै था गासैबो रंजा खुसि था गोजोन्थों।